नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। जोङो फुंनिफ्राय बिदिनो 12टा दासिम रिहार्सेल खालामबायमोन, ओमफ्राय ओंखाम जाबाय। दा रेस्ट टाइममोन आरो, खिन्थु टाइम गैला नालाय 9 तारिखआवनो फार्स्ट श' दं जोंना। बेनिफ्राय अखा हाबाय थादोंना, जों खमैबो सप्तासेसो जाबाय माने सानावबो हरावबो रिहार्सेल खालामनो हायाखै। बेखायनो दा रेस्ट टाइमबाबो खिन्थु लास्ट नाइट खालिनि ड्रामा, जोंना लास्ट ड्रामा मोनसे बेनि दोंनै सल' दङ, बेखौ जोङो माने रिहार्सेल खालामनो मोनाखैना। नै दा जों सानावनो रिहार्सेल खालामलांसै आरो नोंथांमोनाबो नायलांदो जोंनि रिहार्सेलखौ। दिनैसो खालामजेनगोन जों, सानसेल' रिहार्सेल मोनसिगोन दिनैल'। ओमफ्राय गाबोन सानसेयाव ड्रामा लासिगोन, सबनियाथ' दोनथ'सिगोन, रेस्ट लासिगोन बयबो। ओमफ्राय 9 तारिखआव बयबो श' खालामसिगोन आरो। नोंथांमोना नायदो जोंनि रिहार्सेल खालामनायखौ। दा रेस्ट टाइम, उपाय गैला, उन्दुनो मोनला। बिब्दियैनो नै दा सानाव दसे रिहार्सेल खालामनानै जों इयावनो आधा घन्टासो जिरायगोन। जिरायनानै आक्क' हरनि 1टासिम 2टासिम बिदि रिहार्सेल खालामफिनगोन आरो। आंनि माथोआ एसे मोजां जालायदोंमोन, आरो नै मैयानिफ्राय आरो जालायबाय। मा जागोन 9 तारिखआव बिदिनो हब्राब्रा गारामायाव हब्राबा मिन्थिलालै मा जागोन। ससे जाबाय आरो ना, ओमफ्राय साइडनि डान्सनिफोरखौ सिखायगासिनो नै अक्षया करिय'ग्राफारा। एक्टरा मोजां मेंबाय दों। दा माबायदि मोनदो, माने 9 तारिखथ' जोंना फार्स्ट दं, माबायदि मोनदो? जोबोद मोजां मोनदों। गियाखै खिन्थु नै मोनसे नाटकखौ एसे गिनाय फैदों आरो। मानो होनबा जों रिहार्सेल मोनखायाखै ना होमबा। बे गोदान आरो, थेवबाबो गोदान हिसाबै बहुत खालामदों, खिन्थु एसां माबा जायाखै, पारफेक्ट जायाखै। खिन्थु आं खमसे खम मोनब्रै मोनबा पेन्डेलनि उनाव आं माने जालांगोनखौ आं सानो। औ फार्स्ट टाइमाव एसे बोरैबा जासिगोन। आरो रावनिबो सिगाङाव श' खालामनो मोनाखैना, फार्स्ट टाइम बे श'नि उनाव नायनोसै आरो। एम एस लावदुम बेनो एक्टरा। मोसानो नागिरो दा सिख्लाफ्रा नै मोसाग्रा समायना। बे लाल दुपट्टा बिरलायदों। मा नाम मोनलाय नोंना, बावबाय आं। सोरजि अबेनि? उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। ओमफ्राय नों अबेनि मोनाखै? चिरांनि। गुग्लें नुजाजोब्बाय जोङो। ओइ करिय'ग्राफारा नै अक्षया। दे खोन्था दे, माबायदि मोनदो दे 9 तारिखैनो? माबायदि मोनदो 9 तारिखैनो रिहार्सेल? माबा सरि रिहार्सेलनो श' दङ, रिहार्सेलसो होनलायलांबाय, खर' गुदुंसो। दे मोजां जागोन, देग्लाय बरिया जागोन। गासिबो फै 9 तारिखआव प्रेमि श'। औ सालबारियाव फै दे रायजोफोर। गासैखौबो बरायबाय नोंथांमोना, वेलकाम जोंनि आइराखि थियेटाराव होलायदों। थियेटाराव। ओमफ्राय दा मोसानो नागिरदों जोंफ्रा नै नुवाखै, माने सिखायनो हायाखै, सप्तासे जाबाय जों एक्टिं खालामनो हायाखै, मोसानो हायाखै। दिनै सानसेयावनो मोननै सल' कमप्लिट खालामनांगौ आरो नाटक मोनथाम कमप्लिट खालामनांगौ। दिनैल' रिहार्सेल जोंना, गैला उपाय गैला आरो। होमबाबो ओइ नै सासेया दै फिल्टार खालामगासिनो, बेबो मोसायो मेन'का।